जों एक्सेप्ट खालामा बेफोरबायदि सासे बिटिसि आवहाय खुंथायावहाय थाबाय थानाय सासे इएमआ जुदि बेबायदि खोथा बुङोब्ला बेखौ जोङो गनायनो हाया। हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव दिनै फिन खनसे बरायनानै लाफिनबावनाय जाबाय। थ' दिनैहाय आंजों लोगोसे दंफावो ओइच अन्थाव। आं दिनै मैयासो मोनायाव मोनफैदों न'आव। थ' बिजों लोगोसे आं बिथांजों दान्दिसे इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बि दिनै बिनि बारै जों एसे फिसा फिसा खोथा ओरैनो बांद्राय गिदिर बिथुरिया बाथ्राफोरखौ एक्सुअलि आंबो सासे मेम्बार हिसाबै आं माखासे बाथ्राखौ इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिनि खोथाखौ आं सोंला आरो खोन्थाला आरो रायलायला। जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिनि थांखिया मा आरो ओमफ्राय अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां ओइच अन्थावजों आं दान्दिसे सावरायनि। नोंथांखौ आंनि चेनेलाव एसे गाजा गोमजा बरायनानै लानाय जाबाय दे। आं नोंथांनाव मोनसे खोथासो सावरायनो लुबैदों बा मोन्थिनो लुबैदों। दिनैहाय जोंनि एक्स-एन-डि-एफ-बि इउनाइटेड फराम मोनसे दादों। बे दानायनि जाहोना मा उद्देश्य दङ? बेखौ जोङो बयनिसिमबो प्रत्येकथा डिस्ट्रिक्ट जिल्ला जेब्ला दादों बेयाव जोङो रोखायै मिडिया प्रेस खालामनानै बुंबाय थाबोदों। बेखौ आङो बुंबावनांगौ होननानै आं सानाखै। थेवबो एसे एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि जानायखाय नोङो सोंबाय, नोंबो एग्जिकिउटिभ मेम्बार सासे। नों सोंनाय हिसाबै बुंनोसै आं। इउनाइटेड होननानै बुङोबा जयै जानायखौ बुङो नालाय। दा जोङो आलदा आलदा दङ सिगां। नंगौ। थांखिया मोनसेबाबो जोङो फेक्सन हिसाबै आलदा आलदामोन। बेखायनो गासैखौबो सालिजारि नायनानै ज' जालायाबा नोङो नोंनि दाबिफोरखौ जिहेतु नोंहा एनडिएफबिफ्रा एकर्ड खालामबाय। एकर्ड खालामनानै दिनैहाय जोंनि थासारिया बिराद गाज्रि कन्डिसनाव दङ। बेफोरखौ मोनफुंनांगौ, एकर्डआव लिरनाय गोबां मोननांगौ मावफुंनांगौ खामानिफोर दङ। बेखौ मोननो हायाखै। मोनोब्ला जों बोरै मोनगोन? आलदा आलदायै थायोबा मोननाय नङा। बेखौ गासैबो फेक्सननि लिडारफोरखौ गासैबो इउनाइटेडलि जानानै डिसकासन खालामलायनानै बेखौ दाफुंनाय जादों। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिआ मोनसे प्लेटफर्म दायो। जोङो मोनफ्रोमबो जिल्ला डिस्ट्रिक्टखौ दाफुंजोबनो हायाखै। क'क्राझार, चिरां, बाक्सायाव दायो तामुलपुर डिस्ट्रिक्ट जायाखै, उदालगुरि जायाखै, सनितपुर जाबाय, धेमाजि दंबावो, ओमफ्राय कार्बि आंलं दङ। गासैबो सम्पुर्ण बेफोरखौ जोङो दाफुंनायनि उनाव थांखिफोराथ' गोबां दङ। समाजनि मावलांनांगौनि, समाज फोसाबनायनि, डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस आरो नोंनि एकर्डआव लिरनानै दोननाय गोबां मिशन्सफोर दङ बेवहाय। बेजों लोगोसे एक्स-एन-डि-एफ-बिफोरनि सम्पुर्ण मोननाय मोनैनि खोथा हाबबाय। बेनि थाखायनो बे इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिखौ दानाय जादों। आरो बेखौ रोखायै जोङो एसे उनाव बेनि मुल उद्देश्य, एम्स एन्ड अबजेक्टिभ, जिहेतु जोंहा डिसिप्लिन मोनसे दङ, बेखौ रायजोनो जोङो सर्ट आउट खालामखांनायनि उनाव जों दायो बायल' कनस्टिटिउसन होननानै बुङो, बेखौ खालामबाय थादों। एटलिस्ट बे मास मोनसे लाबावनो हागौ। नङाबाथ' रायजोफ्रा मिथिया जे इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिआ दिनै एक्स-एन-डि-एफ-बिआ मानो जमा जाबावखो, बिसोरनि दाबिया मा, बिसोरनि डिमान्डआ मा होननानै कनफिउज जाबावगोन। गोबां जायगाफ्राव दिनै सोंगासिनोबो दङ। बेखायनो जोङो बे जोंनि कनस्टिटिउसनखौ, संबिधानखौ दाखांनायनि उनाव गुवारै फोसावबावनाय जागोन, उनावहाय मोनथिलांखागोन। बेनि बागै आङो बांद्राय बुंनो थाङासै। सर्टैहाय आंनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिआ मानो जमा जादों, मानो दिनैहाय आरोबाव एकर्ड जानायनि उनाव जों ज' जानानै आरो होस्रिखावबावनो गोनां जादों, आरो मानो मेम'रेन्डाम होबावनो गोनां जादों, मानो बिटिआर गभर्नमेन्टखौ बुंनो गोनां जाबावखो, मानो स्टेटखौ, मानो इउनियन हम मिनिस्ट्रिनिसिम जों थांनो गोनां जाबावनो हागौ। बेखिनि आरो सुंद'यै। जाय हक, दिनै एक्स-एन-डि-एफ-बि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बि बिनि बारै गासैबो बर' रायजो राजा एसेब्लाबो सुंद'यैब्लाबो मोनथिबाय। आं दिनै दा जाखिनि सोंबाय बेखौ आरो सोंथ'ला। नांगौ जायोब्ला, सम सफैयोब्ला
इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि दैदेनगिरि आफादगिरि बा भाइस प्रेसिडेन्ट गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनजों आङो बिनि बारै स्पष्टयै सोंजोबगोन होननानै आं सानो दाना फैफिनदो दान्दिसे आङो बिथांजों पलिटिकेलनि बाथ्राखौ एसे सावरायनि दिनै जोंनि बिटिआर आवहाय पलिटिक्सफ्रा माबोरै जानानै दं नोंथांनि नुनायावहाय जोंथ' पलिटिकेल हान्जाफोरजों माने डे टु डे सानफ्रोमबोनि आप टु डेटआव जोंनाव थाया ओरैनो पेपारसे खागजसे जोङो नुयो जाय सरकारा दङ दायो बिथांमोना मा मावदों मावाखै बेखौथ' बयबो स्पष्ट जादों मा टेकनिकेलनि थाखाय दिनैहाय बोसोरथाम आगान सुरबायनो जोबनोसैयानो बोसोरथामा बेखिनियाव बबेया मावजानांगौमोन बबेया मावजायाखै मानि थाखाय बिसोर मावनो हायाखै बेखौथ' जों नुवाखै रिजाल्ट गैयैखाय जोङो बुंगोन जे डेभेलपमेन्ट जानांगौआ जायाखै बाजेट फैनांगौमोन नोंनि गोबां एक्टिभिटिस मावफुंनांगौनि रायजोनि समाजनि मावनायावहाय बेफोरखौ जों मावनाय माने दासिमावहाय स्पष्ट नुवाखै बेखायनो बे मा बुंनांगौ माने मावजानाय जायाखै होननानैनो बुंनांगोन जिहेथु जों नुवाखै दिनैहाय एकर्डनि उनाव जे जेसेबां पेकेजफोर दंमोन फान्डिंफोर फैनांगौमोन डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसनि थाखाय ससाइटियाव मावनांगौ समाजाव मावनांगौनि गोबां बे मावफुङाखै इभेन नाम्बार वानाव एक्स एन डि पिफोरनि समस्यानो जोबाखै देरसिन मावनांगौ खामानिफ्रा जोंनि एक्स एन डि पिफोरनि सम्पुर्ण जाखिनि दिनैहाय केसनो मानो बायदिसिना जेलाव थानायनो मा बायदिसिना बिदिनो नोंनि सारिलां मोननाय मोननैनि आरो मार्टिसफोरनिनो नोंनि सेमेट्रि लुनायनिनो बेफोर मावजायैयानो बेनो प्रमान जे 3 बोसोराव गोदान सरकारा जेबो मावनो हायाखै फेलारखौनो बुंनांगोन खारन नोङो देखायनो हायाखैबाथ' नोंहा मिशन फेल होननानैबो बुंनांगोन आरो बेजों लोगोसे पलिटिक्स होननानै बुंबाथ' जों पलिटिशियान जानो जों दासो माने वान स्टेप आगान होनायदों दै जों एसे सोलोंगासिनोसो दङ राजनितिकनि सिंनि खोथाफोरखौ मोन्थोरफोरखौ जों मिथिया जों दासो सोलोंगासिनो दङ आगान होजेनदों सोलोंजेनदों मोनथिबाय खिन्थु गोबां खोथाखौनो मोनथियो सिंनि सानि बाहेरानि गासैखौबो मोनथियो थांनाय बाराव नङा मैया दाखालि साननैसोनि सिगां राकेश ब्रह्म बिथांनि खोथाखौसो आं फंनैसो नोंथांनाव सोंनो नागिरदों जिहेतु बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदों हाग्रामा महिलारिनि मोखाङाव खुदै गारनांगौ आरो खिगारनांगौ बा बेखौ अन्थाइ खुबैनांगौ बेखौ बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां सोंखारि जाथाव बे रावा नोंनि मथेब्ला बिनि बारै नोंथाङा मा बुंनो सानो एसे थाखानाय डिसिप्लिन गोनां जुदि इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिनि आन्दाराव एक्जिकिउटिभ मेम्बार जाय बिथाङा राकेश ब्रह्म बिथाङा बे खोथाखौ जुदि गाव बुंमारदोंबा बेथ' मा होननानै बुंनांगौ बेखौ जाय गाव थोरसियाव जानानै फैदों जायखौ गावनो सापर्ट खालामदोंमोन जायनि आन्दारावनो गाव दङमोन बै समावहाय बिथांखौ दिनैहाय मा हिसाबै बुंदों बबे एंगोलजोंहाय मा साननानै बुंदों बेनि खोथा आंथ' 1%बो बेबायदि इएमखौ आं गनायनाय नङा रायजोआवहाय गुबुंले लाबोग्राया बेबायदि सासे इएमआनो बेयो जाथिनि हारिनि समाजनि डेभेलपमेन्ट गासैखौबो सिन्था खालामग्रा मानसि नङा इयो पार्सनेलसो बियो लादों सोरबा सासे बारग' चिफखौ बिदि बुंदोंब्ला बियो अननाय जादों आरो बियो माब्लाबाबो गनायजाथाव नङा समाजाव नोंखौ माब्लाबाबो सासे इएम नोङो इन्टेलेक्सुवेल सासे लिडार जाथिनि हारिनि सिन्था खालामग्रा होननानै नोंखौ साननाय नङा आंनिफ्राय बे थारैनो रायजोफोर नोंथांमोना गासैबो मोनथिबाय जानांगौ राकेश ब्रह्मआ दाखालि माबायदि बाथ्रा बुंदोंमोन बिनि बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिबाय आरो जों एक्सएनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै जोंनि एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथांनि सायाव माबोरै बुंदों नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ आं बारा गोलाव भिडिअखौ लाबोनो सानाखै नोंथाङा आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बारा गोलाव लाबोनो सानाखै गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम खारन गोबावसैमोन नोंथांनि चेनेलाव ओंखारिया नोंबो बेस्थ' आंबो बेस्थ'
हरखाबै दा लोगो मोननायखाय फैदो दसे रायज्लायनोसै होननानैसो लाबोदोंमोन बेवहाय नोंहा कन्टेन्ट लाबोदों बेखौथ' आं मिथिया नों जा सोंबाय बेखौ आं बुंबाय आंनिफ्राय बे जों एक्सेप्ट खालामा बेफोरबायदि सासे बिटिसि आवहाय खुंथायावहाय थाबाय थानाय सासे इएमआ जुदि बेबायदि खोथा बुङोब्ला बेखौ जोङो गनायनो हाया थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि